नेपालाव गिख्रंथाव दैबानानि थासारि रासुवायाव खुशी दैमाया गिख्रंथाव महर लादों 1000निबो बांसिन सुबुं दैबानाजों गोजावलांनायनि संखिनाय 43निबो बांसिन सुबुंनि गोथै देहा बोखांदों सिलिंखारनि महराव 4000 सुबुं नांथाना थानायनि खौरां दैबानायाव खहा जादों रासुवानि गंब्रै दै मोब्लिब मावथांखि बिहारावबो फोसावदों हाई एलार्ट गोख्रोङै बिहारनि फारसे फैगासिनो दैनि दाहार बिहारावबो गोबां खहा जानो हागौ आरो दाख्ला दाख्ला गुगादों गोजौ गोजौ बिल्डिं सेकेन्डआवनो बुखारलांदों पाक्कानि दालां नोंथांमोननो भिजुअल्स दिन्थिगासिनो नेपालनि रासुवायाव गिख्रंथाव दैबानानि उटखाब गंबा जिल्लायाव फोसावदों हाई एलार्ट दैमानि बांबोनाय दैया बुखारलांबाय गोबां गारि मुवा बेसाद दैबानानि दाहाराव सिलिंखार रासुवानि गोदान दालां हेलिकप्टारजों नेपाल फाइकिया दायो रैखाथि हाबाफारि सालायगासिनो दं सेकेन्डआवनो बुखारलांजादों गंसे दालां नोंथांमोननो भिजुअल्स दिन्थिगासिनो जेराव खहा जादों गोबां दै मोब्लिब मावथांखि नेपालाव सोलिनाय थासारियाव दङ दा 354 मेगावाटनि मोनगु मावथांखि लुबाय थानाय 314 मेगावाटनि मोनबा मावथांखि सोलिनाय थासारियाव दं 233 मेगावाटनि मोनदाइन गावारि मावथांखि लुबाय थानाय थासारियाव दंमोन 342 मेगावाटनि मोनथाम गावारि मावथांखि